अनजाग्रा प्रियफोर, जेराव थांना थानायाव गोनांथियानो गैया बाहायनो थाखाय बेबायदि बेसाद मुवाफोरखौ बाहायनानै गोबां फोथायारिफोरा थाखा फैसाखौ लकसन खालामगासिनो दङ, थाखा फैसा खहा खालामगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेबायदि आदबफोरखौ दिन्थिना होनो नागिरदों जेरावहाय जोंनि थाखा फैसाफोरा एरैनो बाहायजागासिनो दङ, जेरावहाय जोंनो लागै गोनांथियानो नङा, गोनांथि गैयैयावनो जोङो बैफोरखौ बाहायनानै जोंनि थाखा फैसाफोरखौ जोङो खहा खालामदों। येस प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौ दिन्थिना होनो नागिरदों जेराव गोनांथि गैयैयावनो जोङो खरसा खालामनानै जोंनि फैसाखौ बरबाद खालामदों। जों जुदि बैफोरबायदि गोनांथि गैयैखौ जुदि हमथायोब्ला जोंनियाव गोबां थाखा फैसाफोरा थाबाय थागोन। दा बेवहाय मोनसेल' सलुसन होनो नागिरदों। बे सलुसनखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायगोन, जेरावहाय गोबां समयसानि मोनसे सलुसन दङ आरो बे सलुसनखौ लायोब्ला जोङो जोंनि गासै गाज्रि हुदाफोरनिफ्राय गोजान जानो हागोन आरो लोगोसे जोङो गोबां थाखा फैसाफोरखौ जोङो सेभ खालामनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे सलुसना मा आरो मा गाज्रि हुदाफोरा जोंनि थाखा फैसाफोरखौ लकसन खालामगासिनो दङ, खहा खालामगासिनो दङ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जे इयुननि समाव बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बोसोनफोरखौ आरो मोजां बाथ्राफोरखौ नोंथाङा जे इयुननि समाव मोनबाय थायो बेनि थाखाय साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसेयैनो नोंथाङा हास्थायोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि गासैबो फोथायारिफोरा मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो मोनफा बाथ्राफोरखौ जोङो नायलांदोनि। मोनसे बाथ्रा दं जाहैबाय, लानथङैनो फैयो लानथङैनो थांफिनगोन होननाय मोनसे बाथ्रा दं। येस प्रियफोर, नंगौ, सैथोयैनो जोङो लानथङैनो फैयो आरो लानथङैनो थांफिनगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जेरैहाय जोङो लानथं फैदों, लानथं फैनायनि उनाव जोङो लानथङावहाय गानहोनो गोनां जायो। येस, जोङो देरबोयो आरो बे देरनायजों जोंनि बिमा बिफाया जोंखौ स्कुलाव थिनहरो आरो जोङो सोलोंथाइखौ लायो। सोलोंथाइनि उनाव जोङो बेबायदिनो सानफा एफा जोंनो थाखा फैसाफोरखौ गोनांथि जायो आरो जोङो थाखा फैसाफोरखौ आरजियो एबा जोङो थाखा फैसाफोरखौ मोननो थाखाय गोबां खामानिफोरखौ मावो, साख्रि मावो, बेफार फालांगि मावो, आबादारि मावो, गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावनायनि गेजेरजों जोङो फैसाखौ खामायो। नाथाय जोंनि फैसाफोरा बहा खरसा जायो जोङो बेखौ मोनथिस्लाबा। अबयसे बे बिसयाव आङो बावैसो मैया भिडिअ बानायदोंमोन। दा बेवहाय सोरबा बेखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायहैगोन, आं नोंथांमोननो अलरेडि डिसक्रिपसनाव होनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, दा बाथ्राया जाहैबाय, जोंनि खामानि दामानि मावनायजों लोगोसे, मोजां खामानि मावनायजों लोगोसे गोबां फोथायारिफोरनि जिउआव गाज्रि माखासे हुदाफोराबो बाहागो लाबोयो। जि गाज्रि हुदाफोरखौ मावनो थाखाय, जिउआव लानो थाखाय थाखा फैसा होनानै फैसाजों गाज्रि हुदाखौ बाहायगासिनो दङ। जि हुदाफोरखौ जोंनि गोबां खृष्टियान फोथायारिफोरा बाहायगासिनो दङ आरो बे गाज्रि हुदाफोरानो जाहैबाय थांखु जानाय, गय जानाय, जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, बिरि सोबनाय, ड्राग्स जानाय, गान्जा सोबनाय, बेफोरबायदि माखासे निसा बेसाद मुवाफोरखौ जानानै गोबां फोथायारिफोरा दङ आरो बेखौ मोनसे आदत खालामनानै लाबाय, हुदा खालामनानै लाबाय आरो हुदा खालामनायखाय दिनै गोबां थाखा फैसा होनानै बायनानै बेफोरखौ जायो। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, जोङो बयबो मोनथिगौ मोनसे बाथ्राखौ, बे जाहैबाय जोंनो थांना थानो थाखाय आदार नांगौ, आहार नांगौ, ओंखाम नांगौ, फिथाइ सामथाइ नांगौ। जोङो बेफोरखौ जानायनि गेजेरजों ना, बेदर, ओंखाम, ओंख्रि गासै बेफोरखौ जानायनि गेजेरजों जोङो थांनानै थायो। जोंनो थांना थानो थाखाय सादा, बिरि, सिगारेट, गय, जौ, ड्राग्स, गान्जा बेफोरखौ नाङा। बेफोरखौ मानसिफ्रा आदत खालामनानै लादों, नाथाय बे जोंनि थाखाय गोनांथि नङा। दा बे गोनांथि नङिखौनो गोबां खृष्टियान बिदा बिफंफोरा, गोबां खृष्टियानफोरा, गोबां फोथायारिफोरा बेयाव आदत जानानै दङ आरो नंखायै जेराव खरसा खालामनांगौ गैयामोन, फैसा बाहायनांगौ गैयामोन, नाथाय बेयाव गोबां मानसिफ्रा फैसा बाहायगासिनो दङ। दा दिनै आङो बेखौनो दिन्थिना होनो नागिरदों दि जे जों जुदि बेफोरखौ बाहायबाय थायोब्ला जोंनि न'खराव बेसेबां नोरजिया जागोन आरो जोंहा बेसेबां थाखा फैसाफ्रा खरसा जागोन। बेफोर खरसाफोरखौ इसे नोंथांमोना जेन हमदां हायो बेखौ दिन्थिना होनो हास्थायदों। थांखु जाग्रा मानसिया थांखुआवल' आदत थायो ने? बे नङा। थांखु जाग्रा मानसिनियाव गय जाग्रा आदत थागोन, गय जाग्रा मानसिनियाव सिगारेट सोबनायनि हुदा थागोन, सिगारेट सोबग्रा मानसिनियाव जौ लोंनायनिबो हुदा थागोन। गासै निसा बेसाद मुवाफोरखौनो लानो हास्थायगोन आरो बेफोरखौ बायनायाव जोङो नर्मेलि साननानै नायोब्ला, नर्मेलिहै जोङो हिसाब खालामोब्लाबो सानसेयाव बे बेक्तिया हयथ' खमथारैनो 100खौनो हमना लादो,
100 थाखाखौनो बियो गारनो हागौ एबा गारो होननानै जोङो दान्दिसे सम हमनानै लाथ'नि। जों बे 100 थाखाखौ खमखौसो हमनानै लादों। गोबांनि जिउआव गोबां बेनिख्रुइबो गोबांसिन हयथ' बाहायगोन, नाथाय जोङो एभारेज हिसाबै 100खौनो हमनानै लाबाय। जों जुदि सानसेयाव 100 हमोब्ला बोसोराव गासै 365 डेज दङ। जोंफ्रा से बोसोराव 365 दिन थायो। जों जेब्ला बेखौ मोननैजों सानजाबगोन अब्लाना जोङो मोननो हागोन जे बोसोराव 36,500 रां खरसा जागोन। गाज्रि बेसाद मुवा बाहायग्रा सासे सुबुङा बोसोरसेयाव 36,500 थाखाखौ बाहायगोन बियो बोसोरसेयाव। अब्ला बे व्यक्तिया बेसेबां बोसोर जागोन? बेसेबां बोसोर थांखुखौ बिरि, सिगारेट, गय, जौ, गान्जा, ड्राग्स बेसेबां बोसोर जागोन? बेखौ जों एभारेज हिसाबै हमना लानि 40 बोसोरनि थाखाय। बेयो जुदि 40 बोसोर बेखौ जायोब्ला, बेखौ बाहायोब्ला, बेखौ लोङोब्ला 36,500 जोङो 40 जों जेब्ला सानजाबगोन अब्लाना जोङो बेखौ मोनहैनो हागोन। बेसेबां लाख जागोन बियो? बे जाहैबाय 14,60,000 14,60,000। बे गासै 40 बोसोर जानायाव बेसेबांखिनि रांखौ बियो गावनि गाज्रि हुदायाव बाहायगोन। बे जाहैबाय थोंजोङै सिदायै खालामनाय मोनसे सिम्पोल मेथ्स सानखान्थि, थोंजों सानखान्थि। नाथाय बे जाहैबाय जोंनियाव जिथु थाखा दङ, फैसा दङ, जिखौ जोङो बाहायदों। 14,60,000 फैसा जोङो जि गाज्रि हुदायाव बाहायबाय, बेखौ जुदि जोङो इनकामनि फारसे नायोब्ला, जों जुदि बेखौ बेपार खालामोब्ला, जों बेखौ जुदि बे फैसाखौ जुदि बिजनेस खालामनाय मोनब्ला, बेखौ जुदि जोङो बहाबा फिक्स डिप'जिट दोननाय मोनब्ला, बेखौ जुदि जोङो बहाबा इन्टारेस्टआव दोननाय मोनब्ला, बियो बेसेबां जानानै थानाय नङा। जों जुदि बेखौ डाबल खालामनानै होयोब्ला डाबलाव बियो बेसेबां जाफैबावगोन? बेनो जाहैगोन 29,20,000 29,20,000 बियो जाफैबावगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि फैसा जोंनि गोबां फोथायारिफोरा खहा खालामगासिनो दङ। जाय सुबुंफ्रा बेबायदि गाज्रि आदतखौ खालामदों, जेराव जानाय लोंनाय, थांखु, सादा, बिरि, जौ, सिगारेट, गान्जा, ड्राग्स जा जायो, जा लोङो, जि गाज्रि मुवा बेसादफोरखौ हुदा खालामदों, बेफोरखौ बायनायाव दिनै गोबां फोथायारिफ्रा गावनि जिथु रां खामायनाय, बै रां खामायनायखौ बेबायदि खहा खालामगासिनो दङ। जेरावहाय अलमस्ट 30 lakhs 30 लाख होननानै बुंनो नांगोन। 30 लाख 40 बोसोरनि गेजेराव 30 लाख फैसाखौ खरसा खालामगोन। अब्ला बे फैसाखौ जुदि जोङो जोंनि मोजांनि थाखाय बाहायनाय मोनब्ला बेसेबां डेभेलप जागौमोन, बेसे जौगाबावगौमोन। जुदि सासे मानसियानो, न'खरसेयाव सासे मानसियानो जुदि 30 lakhs फैसाखौ खरसा खालामनो हायोब्ला गाज्रि जानाय लोंनायाव, जेराव जोंनि थाखाय गोनांथि नङा, जोंनि थाखाय जेबो प्रयजनिया नङा, बेबायदियाव जोङो बाहायदों गोबां फोथायारिफोरा। दा अब्ला प्रियफोर, जोङो बे बाथ्राखौ मोनथिनांगोन जे जोंनि जिथु नंखायाव जों जि फैसाखौ बाहायदों, जि फैसाखौ जोङो खामायनो थाखाय, आरजिनो थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों, आबादारि मावनो गोनां जादों, आबाद मावनो गोनां जादों, बिजनेस मावनो गोनां जादों, साख्रि मावनो गोनां जादों, न'खरनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों, गोबां खस्थ' खालामनानै थाखाफोरखौ जोङो खामायदों। नाथाय बे खस्थ'जों खामायनाय थाखाखौनो सादा, बिरि, सिगारेट, जौ, थांखु गासैखौ जानानै जोङो ओरैनो खरसा खालामदों। आरो बे खरसायाबो फिसा खरसा नङा। जों अंकखौ, एसे सिम्पोल अंकखौ नायनानै नुबाय जे 40 बोसोराव गासै 30 लाख फैसा खरसा खालामगोन। आरो बेनि उनावहायबो देहानि, मोदोमनि जेबो मोजांनि नङा, खहा जागोन। जोंनि मोदोमफ्रा नस्थ' जागोन, जोंनि मोदोमफ्राव बेरामफोर फैगोन, बायदि रोखोमनि प्रब्लेमसफोरा फैगोन जेब्ला बेफोरखौ बाहायबाय थागोन। जोङो बेफोरखौ नुगोन, जोंनि मेगननि नोजोरजों नोंथांमोना गोबां मानसिफोरखौ नुदों, जायफ्रा जौ लोंगासिनो दङ, बिथांमोननि मोदोमफ्रा मा जालांदों। जायफ्रा थांखु, बिरि, सिगारेट सोबदों, जादों, बिथांमोननि मोदोमफ्रा मा जालांदों, बेफोरखौ जों बयबो मेगनजों नुगासिनो दङ। धोन दौलत, थाखा फैसा, रांखान्थि, गोग्गो देहाफोरखौ सोर होदों? जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होदों, बे इसोरा जोंनो होदों। दा बेयावखाय बे धोन दौलत, थाखा फैसा, जोंनि रां राशि गासैखौबो सैथोयै जोङो बाहायनांगोन। सैथो खामानिनि थाखाय जोङो बाहायनांगोन, बबेबा नंखायनि थाखाय नङा। जि खामानिया जोंनि थाखाय गोनांथि नङा, जि जानाया जोंनि थाखाय गोनांथि नङा, जि लोंनाया जोंनि थाखाय गोनांथि नङा, बेफोराव जोंनि थाखा फैसाफोरखौ, इसोरा होनाय थाखा फैसाफोरखौ बाहायनायखौ इसोरा मोजां मोना, इसोरा बेखौ गाज्रि मोनो। अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा बेबायदि खामानियाव दासिमबो दङ, नोंथाङा सानोब्ला बेनिफ्राय आङो ओंखारबोनो होननानै नोंथांनि लागै मोनसेल' मोजां खामानि दङ। नों जेब्ला बेखौ खालामगोन अब्लाना गासै नोंनि समयसानिफ्राय नोंथाङा गनो हागोन।
बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनाय। बेयावखायनो इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों 2 तिमथि 3:16 आरो 17 सिरि शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय, नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। अब्लासो बे इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम खालामजाखानाय जागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जों जेब्ला इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, इसोरनि बोसोनखौ जेब्ला जोङो नायगोन, अब्लाना इसोरनि बोसोना खनफ्रोमबो समाव, सानफ्रोमबो समाव जोंखौ बुंबाय थागोन, कारेक्सन खालामबाय थागोन दि जोंहा गोरोन्थि जादों, नोंहा गोरोन्थि जादों, नोंहा गोरोन्थि जादों, जौ लोंनाया गोरोन्थि जादों, गय जानाया गोरोन्थि जादों, थांखु जानाया गोरोन्थि जादों, सादा बिरि सिगारेट सोबनाया गोरोन्थि जादों, ड्राग्स जानाया गोरोन्थि जादों, निसा बेसाद मुवा लानाया गोरोन्थि जादों होननानै जोंखौ दिन्थिबाय थागोन। दा बेयावखायनो जायफोरा बेबायदि आदोत हुदायाव दङ, बेबायदियाव गावनि फैसाखौ खरसा खालामबाय थादों, गावनि फैसाखौ लकसन खालामदों, नस्थ' खालामगासिनो दङ, नोंथांमोना इसोरनि बोसोनखौ देहेन खालामबाय थागोन। मानोना इसोरनि बोसोना नोंथांनि जायिखौ दिन्थिबाय थागोन, साफ्रोमबो गोरोन्थि मावनायखौ दिन्थिबाय थागोन जे नोंहा जायाखै, बे गोरोन्थि जादों होननानै इसोरनि बोसोना दिन्थिगोन। दा बेयावखायनो बेफोरबायदि गासै गाज्रि हुदानिफ्राय ओंखारबोनो हास्थायनाय साफ्रोमबो फोथायारिफोर इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन। जेब्लानो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, अब्लानो मोनसे गोदान बोलोखौ मोनगोन। इसोरा साफ्रोमबो जाय मानसिफ्रा एडिक्टेड जानानै दङ, बै एडिक्टेड जानायनिफ्राय इसोरा नोंथांखौ गहोगोन, बोलो होगोन, मोनसे गोदान बोलोखौ होगोन आरो बे गाज्रि हुदानिफ्राय गबोनो हागोन। फोथायारिफोर, इसोरनि होनाय रांखौ मोजां खामानिनि थाखाय बाहाय। मानोना इसोरा बेखौनो हास्थायो। इसोरा होनाय जिथु धोन दौलतफोर दङ, बे धोन दौलतफोरखौ जोङो इसोरनि गौरबनि थाखाय जोङो बाहायनि, इसोरनि समायनायनि थाखाय जोङो बाहायनि, गुबुनखौ सहाय मदद होनायनि थाखाय जोङो बाहायनि। जेराव जोंनि मोदोमखौ खहा खालामगोन बेयाव नङा। जि मोदोमा इसोरनि मन्दिर, बे मन्दिरखौ खहा खालामनायनि थाखाय नङा। जों जेसेबांखिनि थांखु बायना जादों, सिगारेट बायनानै जादों, जौ लोंदों, गान्जा ड्राग्स जादों, बे इसोरनि मन्दिरखौ खहा खालामनायसो जादों। बायनानै खहा खालामफैबाय थादों। इसोरा बेखौ मोजां मोना, इसोरा बेखौ हामजाया। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा बेबायदि हुदा आदोदाव दङ, बेनिफ्राय गनो हास्थायदोंब्ला मोनसेल' राहा लामा, बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालामथारनांगोन। इसोरनि बोसोना नोंथांखौ दिन्थिबाय थागोन, मोनसे आयना बायदि दिन्थिबाय थागोन जे नोंथांहा गोरोन्थि जादों, आंहा गोरोन्थि जादों, बैहा गोरोन्थि जादों, बेखौ इसोरनि बोसोना दिन्थिबाय थागोन। दा बेयावहाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालाम। जेब्ला इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, नोंथाङा मोनसे गोदान बोलो मोनगोन बेफोरबायदि समयसानिफ्राय ओंखारबोनो थाखाय। सोरबा जुदि बेबायदि समयसायाव गोग्लैना थानाय बेक्तिया जुदि आंनि भिडिअखौ दिनै नायदोंब्ला, नोंथांनि जिउआव इसोरा मोनसे गोदान आशीर्बादखौ होथों, बोलोखौ होथों, जेन बेबायदि समयसानिफ्राय ओंखारबोनो हायो आरो सैथोयै, मोजाङै इसोरा जेरै हास्थायदों बेबायदियै फैसाखौ जेन बाहायनो हायो, इसोरा आशीर्बाद खालामथों। आरो जायफोरा बेबायदि हुदा आदतफोर गैया, जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थायो, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। जाय बेक्तिफोरा बेफोरबायदि प्रब्लेमाव दङ, बिथांमोना जेन बे भिडिअखौ नुथों आरो नुनायनि गेजेरजों एसेब्लाबो बाथ्राखौ बुजि मोनथों, बाथ्राखौ हमदां हाथों आरो जिउआव बैफोरबायदि समयसानिफ्राय गबोनो हाथों। बे आइडियाखौ जेन बिसोर मोनथों, नोंथांमोना बे बिषयखौ लानानै भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। थेंक इउ।